Paido just status hi hello agay JB hello agay JB आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ लाइक हरदे मोनसे JB आरो अनसाय लाइक हरबानो जाबाय मा ओंख्रि जानानै फैखो JB ब्लग्स आरो अनसाय फेसबुकखौ खालामबायना औ खालामबाय I love you एस मेला मानि बुजियासै आं मेला मानि मा मैया माबा कमेन्ट गाज्रि थांदोंमोन नामा बाजैनो सोर हरा नोंनो हरदों खिन्थु मानजि गोनांखौ बेटा मानो एथ' गाज्रि कमेन्ट हरा नोंनो हरखाथारदों अनु नार्जारि हेल' आगै आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय आरो मा ओंख्रि जानानै फैखो आं नै दतमा बय 16 बिसिनाव दङ आलासि जाफैदों नामा जेबि मेलाला मानि मा बुजियाखै आं नै दानलायबाय माबा कमेन्ट हरो दानो मेनलाला नुदों नामा जोंना लाइटआ मोजां नङा दै एक्सुलि ओंखायनो मेनलाला नुदों जानो हागौ आं नायबाय थायोथ' बेनिखौ दतमा माबानिखौहाय दतमा बयनिखौहाय नायबाय थायोथ' आं बे बिसिखौहाय बिनि बिसिनि रायलायनायखौ जा मोजां मोनो आङो सरि बाजै लोगो हरखुमानायमोन नोंनो लोगो नङा नोंसोखा मोनथिखागौ आं जोंहा अमा बेदरजों आलुजोंसो आब' बाव गोथावहाय आंहा अमा बेदरखौनो मोनजाथ'वाखै दाबो मास मोनसे सप्ता खनसेल' जादोंना दाबो अपारेसन जानाया ओंखायनो अमा बेदर जाथ'वाखै आरोना जा जानो लुगैयो खोनाबा जेबि नोंगौ आब' औ नायनो ना मानो माखौ भिडिअ बानायनानै हगारब्रा भिडिअ नायगोन ना जेबि ब्लग्स दखान दङना बिसोरा नायबाय थायो आं बिसिनि माबाखौहाय दैदेन मुसारि लाइक देन थेंक इउ आगै आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थैदिन ना होनखो आं दैदेनखौ थैदिन न'आवहाय थेंक इउ दैदेन सरिलाय बाजै सना ओखि निमाहा होदो दे नों अबेनि मोनलाय अनसाय दहाय फेसबुकआवबो नों फ्रेन्ड रिकुवेस्ट होदोंना नुदां माथो नोंनि आंगो फट'आनो जेबो गैया चेक खालामदोंमोन आं दिदो मा ओंख्रि जानानै फैखो आगै दिदोम सोमफ्लांबाय दैदेनखौनो दैदेन मुसाहारिखौनो जोंनि ओंख्रियाहाय माबासो आलुजों टमेट'जों संदों ओमफ्राय बेदर एवदों आरोखि ना टिभि अफिसियेल हाय आगै आंनि मा होनो बिदिखौ लाइभआवहाय जइन जाफैनो हानायनि थाखाय नोंनिसिमबो बरायनाय जासिहरबाय सरि होला नों बाजै जिउ सना आंखौ होगोन अबेनि नों खिथाहरलाय अनसाय गोथाव दे आब' गोथाव आगै गोथाव नोंस्रालाय माथो ओंख्रिमोन दैदेन दिनैसो फैबाय आं आब' दिनैसो फैखादोंना आं दामानि सामफ्रामबो फैयो आं 9टा साराय 9टानि गेजेराव फैयो आं सामफ्रामबो दामानि मानोना आंहा फिसाला उन्दुबासो फैनो मोनो आरोना आं ओंखाम जानो दे बाजै सना जादो दे जादो ओंखाम जादो भिडिअ बानायनो बाग्रा जाबाय दाना होमबालाय लाइभ फै लाइभ भिडिअ बानायनो बायोबा आंबो भिडिअ बानायनो बानानैनो लाइभसो फैबाय थाग्रा जाबाय दाना जि बाखायो सनजय बसुमतारी आयो आनै सना लोखि मा ओंख्रि जानानै फैखो सनजय दैदेन जोंना साम'जों सबायजों आयै दा खिथासै आंनो खारैबो मोनजाला माबो मोनजाला आंहा टिभि अनो
आबौआ बहानिमोन आङो माबानिमोन आगै माबानिमोन माने माबानि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि लाइभ फैसै नों आं नायनोब्ला लाइभ फैसै आं नायनोब्ला रना आंहा एमबि गैला 300ल'नो बेजोंनो फैदों आङो गाबोन फै गाबोन फुङाव क'क्राझारनि नोंहालाय आंबो ना क'क्राझारनि नोंसिनि न' खाथिनि अ नंगौ नामानो टिभि नोंहा आगै अबेनिमोनलाय थांगोन र' आनै फै गसाइगाव मबेनि आब' खाथिसो माथो दैदेन आगै जोंनाहाय गसाइगाव टाउनावनो गोजोनफुरि गेवलांफुरि खाथि खाथि जोंना गेवलांफुरि होनो थिग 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 नै थिग थिकायाबो औ होनबावदोंसो जेबि अ होनदों एमबि गैला बयनोबो भिडिअ नायै नायै कमेन्ट हरबाय बायनानैनो सोरनिखौबा नायनाय जाबावाखैसैसो एमबि गैयिनि थाखायनो जा हाबफैयो 300ल'नो नोंगुमैबो गैया दिनैहाय माबायाव थांदों बङाइगावआवहाय गारि भारा लांदों फैगासिनो दं खोमा दासो हगारदों होनदोंमोन ओमफ्राय बैसागुनि सिगां थांगोनानै फै जोंनाव हाबफैथार दे फैबा गामिया मा बाजैनो गेवलांफुरि होनोहाय जोंनिया गामिया गेवलांफुरि आदै बेखौ नायनो होनलाय दतमा बय 16 हिनजावखौ आं भिडिअ'आव नायबाय थायो बिनि हिनजावखौ ओरैबायदि मोजां मोनो आं बिनि हिनजावखौहाय नायनो मोजां मोनथारो आङो गामिया मा बादि जिउ गिदिर गसाइगाव मबेनि माथो मेला फैबाय लाइकखौनो होआ सोर लाइक होआखै सनजय लाइक हो आनै दैदेन नोंहा अबेनिमोनलाय गसाइगाव मा गामिनिमोनलाय नोंहा माबा मा जायगानिमोनलाय थिबखायनिसोमोन नामा दैदेना थिबखायनि बायदिसो मोन ब्लु हरलाय आब' नै दा हरबाय दैदेन सोरखौ साबसक्राइब खालामनांगौ खालामदो दे होनबा आं ओंखाम जानोसै दे बाजै सना जादो दे लोखि जादो बुरजा जादे दा फैफिनगोन आं दे जागोन दे गसाइगाव खाथिखा आब' जियागुरिनि नोंबो जियागुरिनि होनबालाय माबामोन निलेक्सनि नामा मा नाममोनलाय अजय नामा नाममोनलाय बिसोर गामिनि ना नोंबो दैदेन ओमफ्राय आं बिनि आइडिजों थांगासिनो दै आजाव काम आब' मा बिग्रायखौ सिनाय मिथिगौनोसैमोनहाय सोर फाग्ला रायखांखो फाग्लाना फाग्लि जाखो माबाखौ सिनायना बिकिखौ बिकि माने बिग्रायखौहाय जियागुरिनि बिग्रायखौहाय दैदेन सिनायो दा आं दहाय रायज्लायदोंमोन आनै आं क'क्राझार थांनो होनना सोरजोंहाय आनै सोरजों आं दहाय रायज्लायदोंमोन आनै आं क'क्राझाराव थांनो होनना दहाय लोगोफोरजों रायज्लायदोंमोन आरो दतमा हेल' दतमा बय माने जेबियानो ना सिनायो आब'नो एसे रायलायोमोनहां बिजों आगोल बिफर बर' हेल' बाजै हेपि हलि आगैमोन नोंसिनि बयनिसिमबो होननोसो बावदों हेपि हलिखौनो सनजय आइ बाबामोनजों आनै सापर्ट हरदो लोगोफोर नै मामाया मा होनो दैदेन मुसाहारिया सापर्ट बिदों लोगोफोर सोर जों सापर्ट गैया सापर्ट खालामनो होदो
सापर्ट खालामलायदो ओमफ्राय सोरनो सापर्ट नांगौनो खयथा आइडि दं दैदेन बिफर दिनैहाय माबा गैया फैलावा दाबो खबर मोनाखै नामा सनजय फैलावखौ लेंहरद फैलावखौ फन हरनानै ओइ आनैनि लाइफआव थाब फैगोन जाखांबाय नामा बाजै होननानै जाखांबाय आगै जाखांनानै नोंगुमै गैयिखाय एसे लाइभ फैदों बाबुबो उन्दुनायखाय नोंगुमैखौ नेथावथाव माला सफैयो संगीता संमै हेलो मेरे लाइव में आने के लिए धन्यवाद क्या सब्जी खा के आया है बोलो दैदेन मुसाहारि 10 आइडि दंनो आब 10टा आइडि दंनो सोरनो नांगौ दैदेनखौ थाब सापर्ट खालाम हरदो संगीता संमै लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए ब्लू कीजिए ओके सोरना लोगो गैया संगीता संमैजों बिजोंहाय माबा खालामबानो जाबाय फ्रेन्ड खालामबानो जाबाय लोगोफोर 10-20K बानायनो होदो दे हनै माबाया माबा होनदों दतम आबय माने जिबि बड'लेण्डसो बियो बिफर बर' मा ओंख्रि जाखो सोरखौ सोंदों आंखौ नामा आंना जाहैबाय ओंख्रिया दाउ एवनाय आलुजों टमेट'जोंसो ओमफ्राय र' होनबा आनै आं कल खालामनि दे खालाम आनैया लाइभ फैलायबाय होन निउ काम 3 चेनेल संगीता सांमानावहाय 3 आइडि दङनो लेंहरदों सनजय आनै नोंखौहाय हनै संगीता सांमाया हेलौ बुंहरदों जिसके पास सपोर्ट नहीं है सपोर्ट करो प्लीज सपोर्ट मी होनदों हनै सापर्ट बिहरदों संगीता सांमाया बाव टेस्टि माथो नों टेस्टियानो आलु मोनजाया बेदरजों जादों हनै संगीता सांमाया लेंहरगासिनो फैगासिनो फैलावैनायानो ओइ सनजय नोंखौहाय संगीता सांमायाहाय फ्रेन्ड जानो लेंहरदों 3 आइडि जों बोलाई कि संगीता सांमा ने 3 आइडि है 3 आइडि से ये सपोर्ट करेगा जो भी उसको सपोर्ट करेगा ये भी 3 आइडि से बैक सपोर्ट करके देगा संगीता सांमा ये दैदेन के साथ फ्रेंड है कि नहीं दैदेन के पास 10 आइडि है इसको सपोर्ट करो और कमेंट करके देना दैदेना होनदों बी फर बर' काम प्लिज बी फर बर' आगै नोंखौ दैदेना लेंहरदों हायु मुसारि सिङाव थाम्फै हाबफैबाय मा फाग्ला थाम्फै बिलाय होद संगीता आंजों लोगो दंखायो संगीताया नोंजों लोगो दंखायो ओमफ्राय हेलो संगीता माय सपोर्ट आगतिया संगीता आपको संजय बसुमतारी ब्लॉग बुला रही है बोला है आपको पहले सब्सक्राइब सपोर्ट करके कमेंट करना है बोला है करने के लिए बोला है नै फैबाय फैला नै मा ओंख्रि जानानै फैखो मेल्ला लोगोफोर दं हनै सापर्ट खालामलायद आरे संगीता सांमाइनावहाय माबा दंनो मोनथाम आइडि कमेन्ट खालामना हर आरे नोंसोर फैबासो इन्टारेस्ट जायो सनजय फैलाव जेबि बिफर नोंसोर गासिबो फैजोबासो इन्टारेस्ट जायो फैलाव लाइक हरद दे जोंहा मोनसे थांजोब्बाय साथामल'सै हायेन बड' लाइक होबाय थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय हेपि हले हायेन हलि फुनदोंना फुनाखै जाखो दिनैलाय मा ओंख्रि जानानै फैखो हलिनि बेदर जादोंना जायाखै ओमफ्राय सनजया मा होनदों फैलाव बैनाय थांलायनोसै अबाव थांलायनो जालायखो नोंस्रालाय फैलाव फैदो 2 आइडि जोंनो दैदेन मुसाहारि
लेंहरदों दैदेन मुसाहारिया लेंहरदों फैलावखौहाय मोननै आइडिजों आयदा सिनथि जाबाय मामा हायोना मा होनदों गैया गाबोनसो दिनैनिफ्राय जाबायमोन ना आयु मुसारि सिङाव मोरै थाम्फै हाबमोनखोबाल आसरितहाय दा फिसाखौल' हरथोंसैहाय आंनिखौ ओमफ्राय 1 एप्रिलाव थांलायनोसै फैलावबैनाय होनदों 1 एप्रिलाव फैनाङा जाम्बा सनजय माबायावसो फैनांगौ मा होनो ओरैहाय फैयोबा 15-16 फैनांगौ नों बहानिमोन आं क'क्राझार जिल्लानि गसाइगाव होनो जोंना ओमफ्राय आनै मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दं नोमाय गैया गारि भारा थांदों आदै हारसिङैजों बाबुजों आंजोंल'सो ओमफ्राय दैदेन कमेन्ट मोनबाय नामा होनदों बिफर सोंहरदों नै दैदेन माबा मुसाहारि नोंनावहाय साबसक्राइब खालामनानै बिफरा कमेन्ट हरबायनो नायदो फैलाव मा होनदों दानो थाङो नामा गुमै र' दसेबाव सोरखौ होनखो जाम्बा नोंसिनाव फैनोसो होनदों बेयो 1 एप्रिलावहाय दैदेन सरिनो मानो दैदेनखौ सरि नुरखो दैदेना मा होनामोन नोंखौलाय फैलावखौ खालामनाङानो फैलावखौ खालामनाङा माथो जाखो फैलावआवबो भिडिअ हगार जाम्बा फैबैनाय दानोनो माखौ होनखोथाय हायेन आं नोंनो 10 आइडिजों हरगोन दैनो हरबाय दैनो आंनोलाय दैदेन आंनोबो हरब्रा गावसोरल' बिबाजैखौ नायसनखाया बिसोरो बिब'खौहाय होबाय आं जिरख'नाय बाजै थेंक इउ सना लोखि बिफर बर' बिमानि मा फरमानि मा बर'आथ' टाइटेल जाबाय दे माबा जाबाय उफादि ना मा होनो बिदिखौ आंनो हरना दोनदोनो सोरखौ होनखो दैदेन आंनि गोसो बिदैमारि बेसोनो नोङो बे मेन आइडिजों फैनो मा जायो बोरमा फैलाव मेन आइडिजों फैबानो जायोना सनजया मा होनदों बैसागु जाना फैगोनानै आं बैसागु जालां जोंनाथ' टाउनाव बैसागुआनो जाया गावबागाव गबज्रबसो दैदेन आंखौबो सापर्ट होदो देनो दैदेन आगै नोंखौहाय सनजय माबायाहाय सापर्ट बिदों हनै फैलाव सनजय सोरनाव जोंनाव नामा होनो ओमफ्राय दैदेना मा होनदों मोनब्रै आंबो बेक खालामनि होनदों मोनबाय बिफर मोनब्रैसो दाबुनो मोनबाय बिफर आंबो बेक खालामनि होनदों हायेना मा होनदों अके दैदेन 8थाल' फैदोंमोन आंबो दानो खालामनोसै भिडिअ नायनानै हरसे नाइट डिउटि दंनो बा माबाय थादो अबाव दङ नोंलाय हायेन अबे जायगायाव दङ दैदेन मुसाहारि जागोन आब' ओमफ्राय बिफर अके दैदेन होनदों अके दैदेन सिन्था दा खालाम होनदों हायेना दैदेना होनदों आं हरग्रोनि सिन्था दा खालाम होनदों फुल नायदे होनदों गावनि भिडिअखौ माबाया बिफर आगैयाहाय ओमफ्राय फैलाव आनैया मा होनदों आनै बेदर जाहोनांनो गिदों नामा बैसागुआव थांगोन गियो जालांबानो जायोना गिफेरो सोरबा बैसागुआवलाय बेदर थाखायो बयनावबो न'आव बाजै आदाया मा मावो नों दाया हालुवासो गारि सालायो न'आव गारि दं नालाय बे गारिखौ भारा सालायनानै जादलाबायो गैया बेखारसो लेखाबो रोङा नालाय गोदो लेखा सिमा फरायाखिसै हायेनख' मा हायेनख' बुजियाखै आं हायेनखौ होनदों खोमा बाजै र' फैलाव बैनाय 1000 हरगोन नो नोंसाव थांनो बेनिखायनो आं खामानि मावबाय 1000ल' हरगोन ना मा जाखो
थांनो गियोनो फैलावबैनाय होमबासो आंनो 1000 फैसा हरगोननो। बिमा बिफाया ना मा जाखो ना सोरखौ होनखो? हायेना मा होनदों? आं फंबाय जागोन, नोंखौबो आगै जागोन। आं फंबाय जागोन, नोंखौबो आगै जागोन। थेवबो बाजै लिंबाय हाहा। आं फंबाय जागोन। फंबाय जाबाबो आगै, बिबोनां जाबाबो आगै। बे मोनसे सोदोबानोखा। आं बुरिबायथ'। बुरिबाय आङो। बिफर कमेन्ट चेक दैदेन नोंखौ नायनो थिनदों। बिफर होनदों नामा? सनजय नंगौ नामा 23 निफ्राय आंबो मावफागोन दे। मा खामानि मावनो नागिरलायखो नोंस्रालाय? बिफर अके होनदों हायेन दैदेन आंबो हरगासिनो दे 13था बिदिजों। गावसोरल' आंनोलाय बोरो? गावसोरल'ना आंनाव 13 दं, आंनाव 10 दं होननानै। सनजया मा होनदों? दैदेन आंखौबो सापर्ट होदो दे। आंबो लोगो सापर्ट होगोन आरो आंनि मबाइलजोंबो सापर्ट होगोन। हनै लोगोनि मबाइलजोंहाय सापर्ट खालामना होगोननो सनजया आरो गावबो सापर्ट होगोननो। दैदेनमोन बै फुल नायदों नामा? दैदेन मोनबाय फुल नायदों नामा होनदों बिफरा। ओमफ्राय दैदेना जागोन सनजय होनदों। ओमफ्राय सनजया मा होनदों? दे खालाम दैदेन होनदों। दैदेना होनदों जागोन हायेन। हायेना होनदों माने नोंनि हासबेन्डखौ फंबायसो जागोन। नोंखौबो बिनानावसो जागोन। नों अबेमोनलाय आगै हायेन खिथासाय? आं देरसिन नोंनिफ्राय बाजै होनांगौ। सनजय आं भिडिअ नायबायना। सनजय आं भिडिअ नायबाय। मा होनदों? नायबायनो ना होनदों। नायबायना होनदों। सनजय जायो बैनाय मावजागोन दे होनदों। जायो बैनायसो होनदों। आंहा जायो बैनाय मावजागोन दे होनदों। हायेन मन्जुलि ब्रह्म नों आंखौ लोगो खालामाखै नामा? नोंखौ मानोबो लोगो खालामाखै जानांगौ? 30 जाबाय नामा बैसोआ? 28 रानिं। 28 बोराया 29। 29 जाबायदां आङो। बोराया 30 जाबायगोन। 1994 बा बेसेबां जायो? बुरिबायथ' दानि नंला आङो 1994 नि मानसि मिथिगौ। बिफर बड' खालामबायलै बाजै थेंकिउलै आगै सना लोखि। दैदेन खालामबाय सनजय खालामबायनो। फैलाव नोंखौ बाबायसो आं लिंहरबाय थानायखौ। 20 इयार सिगां कलेजाव फरायमोन। 20 इयार सिगां कलेजाव फरायमोन आं। आगै बाजै आयु सोमोन्दो मोनलायलांबाय। आगैबो होनबाय बाजैबो होनबाय। मबे कलेजाव? मबेनिमोन नोंलाय? खिन्थासाय आंनो। फैलावबैनाया आं दहाय रायलायदोंमोन आइ बाबाजों। आरे सिनसो जायो आंहा बिदि जिरायबाय थाबा। ओमफ्राय आं 1000 जाहरबानो थोगोन होनदों आं। 1000 ना 10000? 1000। हिमालय गाइस हेल' आगै आंनि लाइभआव जयन जाफैनायनि थाखाय नोंनिसिम रोजा साबायखर थाबाय आरो हेपि हलि आगै। बेदर जादोंना जायाखै हलिनि? ओमफ्राय हलि गेलेदोंना गेलेयाखै? मा ओंख्रि जानानै फैखो? ओमफ्राय सनजया मा होनदों? कमेन्ट खालामनांगौ दैदेन होनदों आरोना। कमेन्ट खालामाबालाय बोरैथो मिथिनो? कमेन्ट खालामखानांगोन। ओमफ्राय
एज ए गेमिं 95 फैबायनो जोंहा आगैया आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ एज ए गेमिं 95 होनदों। ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैखो जि फैलाव थांगोन बै नायदों बै समाव नों LP आव क्लास 3 आव फरायोमोन जानांगौ अब्ला बोरै आगै जागोन आगै बाजै आदै मा सनाव मेट्रिक होआ नोङो खोन्थासाय आंनो अबेनिमोन बेखौबो खिथाया हा बबेनि जाखोनो नैसो जाबाय आलुसो बाजै आलु नै नोंखौबो माबा गोथां बानायना होबाय आं दे सोर सोरजों लोगो गैया लोगो जादो थोगोन ना थोआ बैनाय 1000आनो 1000आ थोफेरो नामा जाम्बा जोंनि गसाइगाव फैनायाव नोंनिया अदालगुरिनिफ्राय नोंसिनिफ्राय अदालगुरिसिम फैनोनो नांखागोन 150-200आ आरो अदालगुरिनिफ्राय गसाइगावसिम लाखागोन 150सोआ थांखागोन ट्रेन टिकेटआव आरो माबानिफ्राय गारि स्टेसननिफ्राय फैलाव मोननिसिम टट' लाङोबा 50 थाखाया थांखागोन ओमफ्राय बेसेबां थांखो 500-600 थाङाखै आरो जाया लोङा नोङो आरो थांफिननाया माजों थांनो नोंलाय 1000 लाबोनानै 2003 आव होमबालाय 2003 होमबालाय आदासो जागोन आदासो होनसां दे होमबा बेवाइ होनसै बेवाइ होनसै नोंखौ 1994 आंना 1998 नङा 1994 आंनाहाय हिमालय फैदो ब्र'नो लेंहरदों ब्लु दे बाजै आङो ब्लु होदोंना होआखै हिमालयखौ होबायथ' कमेन्ट हर सनजयनो दैदेन मुसाहारि सापर्ट खालामनो थिनदों थांनि दैदेन होनदों र' नैबे मा होनदों हिमालय फैलाव मा होनदों लरग'फ्रा 500 साब खालामनो होदों आंनि जेबखौ नुथारो मा होनदों नोंलाय लरग'फोरा 500 साबस्क्राइब खालामबानो आंनि जिबखौ नुथारो नों माब्ला मेट्रिक लिरनाय आङो 2000 माबायाव लिरदों 2009 ना 10 आव लिरदों 2009 नङा 10 गोसोआव गैला ओमफ्राय आं फार्स्ट इयार फरायबा 2011 ना 12 मोन बावबाय 11 ओमफ्राय सेकेन्ड इयार होनानैहाय आङो फरिखा जाबायबो पास जादोंना फेल जादों नायाखिसै हाबा जाबाय 2012 आव आनैयान 1868 नि बोरायबायना फैलाव नोङो 1868 नि नालाय होमब्ला मेट्रिक लिरनाय नों माब्ला मेट्रिक लिरनाय नों अबेनि आङो गसाइगावनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि दैदेन मुसाहारि खालामबाय ब्र खालामबायनो खालामै होबाय दैदेन चेक खालाम दैदेन नोंखौ सनजय बसुमतारी आनैया माबा खालामबायनो चेक पास जादों दे थोर बाजै लिंबायलै दे लिंदो दे बाजैयानो मोजां जागोन दे बाजैखौनो होन बाजैयानो मोजां जागोन खयथा जाखो टाइमालाय 9:30 जादों आनै नों गसाइगावनि नङा गेवलांफुरिनिसो नों आनै आं गसाइगावनि नङा आरो गेवलांफुरिनिसो गेवलांफुरियाव बिनि गसाइगाव नंगौङा जाम्बाखि नों मेट्रिक लिरनाय सिगांनो आं आउट अफ आसाम अबाव थायो नों आगैहायेन दैदेना माने हिमालय आंबो हरबाय दै होनदों हनै
फैलाव बैनाया नों सिमेन्ट दैमायाव थांनो होनदोंमोन ना? खामानि जोब्बासो थांनो मोनगोननो होनदों। मा खामानि रायलायबाय थाखोथाय बिस्रा सानैजों? मैया जों समान टाइम आनै लाइक हरदो फैलाव, लाइक हरदोंना हराखै नोङो? दा डिब्रुगड़आव डिब्रुगड़ ओरैना सानजाजोंना सोनाबजोंमोनलाय डिब्रुगड़ा? थांफेरनो मोनाखैहाय आगै। ओमफ्राय गेवलांफुरि गसाइगाव आलादासो माथो एखे नङा नामा? एखे नङा मा आनै? दे नों देरहाथोंसै दे। जों गसाइगावनि नङा, आङो गेवलांफुरिनिसो जागोन। सनजय होनदों फैलावा। सनजया होनदों दे आंजों सोर गोदान सापर्ट दं होदो होनदों। आंबो लोगो सापर्ट होगोननो। जि मोजां बर'निखौ टाइप खालामना हरगारोहाय मामाया सनजया मालाय। आंहा नागिरबायनानै जि हय जायो बिदि बर'निखौहाय। बर' फरायखानाय आरो आंबो बर' फरायनानै पास जाबोखानाय। खिन्थु मेसेजावहाय इंलिस टाइपिं खालामबाय थायोना, जेनेबा नैबे फैलावआ दा लिरदोंना, नोंसोर जेरै लिरदों बेबायदि आंबो इंलिसनि टाइपिं खालामै बर'खौ लिरनो रोंला बारा। मेसेजावसो आरोखि ना। बाक्सानिनोहाय मालायहाय नागिया। बाक्सायाव थांफेरनो मोनाखैहाय आङो। बरपेटासिम थांहांबाय, बरपेटायावहाय ओमफ्राय बाक्सायाव दावखोनो मोनाखै। गथ' मेजाया सिखारनो नागिरदों। थाम्फैसो हरदों नामा बेलाय? नानि बाबु साबैसे? सानै। बाबु सासे, नानि सासे। बाक्सा स्टेसन गैया, ट्रेन गैखायाना। नलबारि माबाबारिसोनो। अह सिखारबाय आबा? सिखारबायसो? मामिनि दावरावजोंनो सिखारबाय गरेसर। आंनि भिडिअ'आ जाय कमेन्ट हरबाय थागोन 1.1 हरबाय थागोन। आंनि भिडिअ'आव जाय कमेन्ट हरबाय थागोन मोनसेयाव मोनसे हरबाय थागोन आं होनदों। बाक्सायाव दंब्रा। बाक्सायाव दं? माथोलाय बाक्सानियालाय गरेसरावसो गाखोफैयो आरो नङाबा ओरै बरपेटायावसो गाखोफैयो। माथोलाय आं आगोलाव मिथिजोबो। जोंनाव थांबा फैदो आबा फै। नै आंना फिसाया सिखारबाय नै आबानो ओरैनो हरलाय नै गुड मर्निं जाबाय दैसाना। गुड मर्निं दैसाना, गुड मर्निं जाबाय। हिमालय गासैबो आंखौ सापर्ट होदो दे, आंबो लोगो खालामगोन होनदों। बाक्सायाव गैयालै स्टेसन होनदों। गरेसरा बहा दं बाजै? गरेसरखौ आं मोनथिया। ओरै अदालगुरिजों थांनांगौ होनदां, गरेसरनि सिगांजों। गरेसरखौ आं मोनथिया बारा। गरेसराव लोगो दंमोन आंहा सासे, फारना होननाय, हाबा जाहैबाय शिलंआव। सिसिनोसै जोंहा दैसाया, सिसिनोसैलै। हिमालय बाव होनदों माखौबा। ओमफ्राय फैलाव बैनाय मा ओंख्रि जानाय? मा ओंख्रि जानो फैलाव खानाय गोलाव? फैलाव खानाय गोलाव होनदों। दे सिसिनोसै बाबा दे। दिस्टार्ब खानायफ्राबो। गरेसराव बारबा मोना हारिसिङा अदालगुरि हाबबाय। बारबानोना हारिसिङा हाबबाय।
मोनथिया थांफेराखै आं नोंसोरबो लेंहरा नालाय थांनो सनजय अनलासो गुमैनो सनजय आजाननि खानाया गिलौ गिलौ होनदों सिसि दे होनदो दे हादौ दे सिसि जाबाय नोंगौ नामा बैनाय होनदों गरेस्वरा बेरगावनि सोनाब जायो बेरगावखौनो मिथियाब्लालाय बेरगाव सोनाबखौलाय बोरै मिथिबावनो बेरगावखौनो मिथियाना सिसिनि जाबाय जा बुरजा हासुबाय दैसाया आदौ नै आबा सोर मा होनजोबखो नै माबा नै अबाव थांखो कमेन्टआ शिलंआव थांनाय नगावसिम मोनथिया आजानि खानाया गोलावनानै एसे ओमफ्राय गरेस्वर बेरगावनि सोनाब गरेस्वर टाउनाव आं बुंनाया ओमफ्राय नै हिमालय माबा ब्रह्म बस बे माबा दयनि हिमालयनिनो नामा बेलाय ब्लु खालामबाजै र' आगै सना लोक्षि नै खालामबाय होख्लायदो दे निउस चेनेलनो गोदान चेनेलनो होग्लाय गोदान चेनेलखौ गावसिजोबनानै हो ना मा होनो इन्टारटेनमेन्टनि गावसिजोब गोदान चेनेलखौ थुब्ला थुब्लि सिनानै थाब थाब बारायनायनि ना मा होनो हिमालय हायो ना मा होनदों हिमालय आं फुंजाना संसार जाखो एक्सट्रा आंजों लालायनोसो बिदिब्ला बुजियासां निउ जइन मि गाइस हिमालय आंनि चेनेलखौबो सापर्ट होदो दे होनदों सनजया आंबो लोगो सापर्ट होगोन आरो नोंसोर सापर्ट खालामहैना बिदि होनहरलायनाङा जाय जायनो नांगौ थाब थाबनो कमेन्टल' हरनानै दोन नङा होमबा दैदेन मुसाहारि गावसिजोबदोनो गावसिजोब सालाखौ मा जागारबायदों हिमालयखौहाय औ हिमालय ब्रह्म बस लायबावसोनो मालाय बस बबेनिबा बस गुन्दा लिडारनि बस ना मानि बस गावसिना हो गरेस्वरआ बाक्सासोनो हरिसिङा अदालगुरि रौता माजबाद नैहाय आबा ओरै लायबावनाय एसे हे होनदों नै नैलैसो माबा मबाइलाव नै हेलौ आदैमोन होन आदैमोन आमाइमोन होन दादामोन नोलै नाहरबाल मबाइलाव औ माथो बिदिसो नायनांगौ दा जाम्बालै नोंना पाठसाला बारबानो गरेस्वर मोनो नामा ना माथो पाठसाला सुलाजों मिथिया ने पाठसाला सुलाजों मिथिया होन दैदेन स्टार्ट खालामनोसै माखौ स्टार्ट खालामनो हुहु होनदों पि पेंपा सुदों हनै दादा सनजया पि होनदों माखौबा बाबुखौ फोजाबाय नों गला आंजोंनो आनै गखाला नों जा आंजों होनदों बे रायलायबाय थानायाव सिरि मोनदों गथ'आ नै दादा नै हिमालया माबा रागा जोंबायहाय आंखौसो रागा जोंबाय नामा हिमालय माबा मोखां गोजा जाजोबलायबाय हनै बेसारा रागायानो बस होननायनि रागा जोंबायगोन साइसआव नों बसखौनो लाखाथारबाय नालाय टाइटेलखौनो ओंखायनो आंबो बस होनगारलायबाय आरो गुन्दानि बस ना मानि बस होननाया रागा जोंबायगोनहाय हिमालय
दैदेन मुसाहारि सापर्ट बिहरदों नै आगै दैदेन हिमालय बसआहाय जोंना बसआ गिनांगोन बसखौहाय हिमालय आंखौबो सापर्ट होला नामा होनदों आंखौ सापर्ट होला नामा होनदों हनै आइदै सिन्थिया ओमफ्राय आमायालाय नोमाया गारि भारा थांदों बङाइगाव फैगासिनो दङ अबेसिम मोनखो बेबा हिमालया हटेलाव थांदों मालाय हिमालया हटेलाव थांदों गयबारिनि नोंनि मामिखौ मा जायोमोनलाय आनै नोङो आनैनि बिमाखौ मा जायो फरिखायाव फैया बिबै जागोन जाम्बा मा जानांगौ आंनिबा बिबै जायो ओमफ्राय दैदेन मुसाहारि खालामबायनो दैदेन खालामदो हायेन आदा होनदों नों मानो सिखारखो नों मा रोंगौ बाव रायज्लायनो रोंगौ ना मा रोंगौ नोङो मानो सिखारखो नोङो हिमालय दतमा बय थाब 20K बानायदो आब'नो सोरनिखौ नोंनिखौ सोरनिखौ होनदों नों जेबि बागुरुम्बा हिमालया हटेल सापागुरि हे 60 days स्टार्ट जाबाय ब्र'नो आबैया फैयाखै नामा दाख्लै फैदोंमोन आयुलै बाबा लंथंथंनो फैलाव दैमारि ब्लग बड' सापर्ट फैलाव हिमालया सापर्ट बिदों हनै नोंनि बै मेन चेनेलजों सापर्ट खालामना हरदो फैलावखौ खालामनाङा होननानै मिथिया बियो थाब सापर्ट खालामहर नोंनो नोंनि आइडिजोंहाय जाम्बा बोरमा जाम्बा फैलाव दादा खानाय गोलाव होन आदा नङा आदा नङा बिदि नङा आं लाइभ रायलायनायाव नोङो डिस्टार्ब दाजा दुदो दे आं लिंक हरदों चेक खालामनो मामाया सुन्दिया मोनदों दैदेन आं गाबोन फुङाव आइनि मबाइलजों सापर्ट होगोन दे हरलाय दे हरलाय दे आदु दे दुदो दे दुदो दे हायेन आजा मा नाम दैसा ब्रह्म होनो दे दुदो नोङो बेवहाय दुदो दे हनै खुग्लुबबायसो दुदो आबा दुदो आजाया मा नामनो साथामल'सै थांजोब्बाय आनै आंखौ लिंहरथारला नामा एसेबो दैसा ब्रह्म बिदिना औ दैसा ब्रह्म बिदि फै नोंखौलाय सोर दा फै होनदों मेट्रिक फरिखा मोजां होग्रो फोजोबग्रो दैसा बिदि नङा बै फार्स्टनानो जादों नैबे नङा हिमालय ब्रह्महाय बे हिमालयनि आइदि जोबदां नैबे हिमालय ब्रह्म बसनिनो आइदि जोबगोनदां जागोन मा जाखो आबा दुदो दे दिसटार्ब गथ' जाथिफ्रा सिखारनानैहाय नै आबा आंनि फिसाखौनो देखानायखौनो दे आबा दे दुदो दे ब्लु हरबाय हिमालय आगै दु आयु मबाइला गथारसै र' मबाइला गथारसै आंना लोबोर जानानै दङ ओमफ्राय दे गावसोरल'
लाजोब नोंसोरो होनदों गावसोरल' लाजोब नोंसोरो होनदों माखौ गावसोरल' लाजोब होनखोब्रा माखौहाय बुजियाखिसै आङो मारै जाखो मबाइलालाय आंनालाय फैलावबैनाया एबारसो मेन चेनेल लाबोगोन आनै सिख्लानिफ्राय मबाइलखौ सिख्लानोसो होबोदोंना मबाइलखौ आनै ओमफ्राय जिमाइलखौ होनबाबो ना नोङो नोंनि माबायाव मबाइलावहाय खुलिनो हायोना आब' नोंनाव बेसे आइडि दङ आंनावहाय बिहावनि बोराइनि आंनियाव मोनथाम गासै मोनबा आइडि दङ मोनबा आंनिजों 6था बिहावनि ओमफ्राय बिखुनजोनाथ' मबाइल फिसासो नालाय ओमफ्राय नोंगुमैनि ओमफ्राय आंनियाव मोनथाम आंनिजों मोनब्रै ओरैहाय फंबाइनि मोनसे मोननै ओमफ्राय नानिनि गासै 6थासो 7थासो दङ नानिनिजोंहाय नानिखौ बावदोंसो आङो ओमफ्राय दैदेन 2 हरबाय होनदों हरबाय सोरबा 1था हरदो नोंनो सोरजोंबा लाखायदो नामा बुजियासै सोरजोंबा लाखायदों नामा बुजियासै आं दैदेन मोननै हरबायनो दैदेननो सोरबा मोनसे हरदोनो नोंनो सोरबा मोनसे हरदोंनो हरदो ओइ दिखिया जुलिनि सिख्लाफोर बै हाजोनि साखि लाना बुंदों आं आइ लाभ इउनो जावलिया ओमफ्राय बे फैलावा ओमफ्राय सोरखौ लाखोलै बैनाय हिमालय ब्रह्म हेल' नै मोरै जाखो मोनबा 10 हरगोन आब' दे हरगोन आं माबा गाबोन फुङाव हरगोन आं दै आंनि नाम लिरनानै हरजोबगोन आं मनजुलि 1 मनजुलि 2 मनजुलि 3 बिदि लिरना हरगोन आं दै कमेन्टखौ दैदेन मुसाहारि आं स्क्रिनशट मारिनानै दोननि आयु स्क्रिनशटआबो जाया मै मा जाखो स्क्रिनशटआलाय मासे फाफि मबाइल बेलाय गोमोरगुलायबायसो स्क्रिनशट जाया जावलिया मबाइल बेलाय जाबाय दैदेन आंखौबो सापर्ट होदोलाय होनदों लांदों आदा ब्लु हिमालय ब्रह्मखौ ब्लु होखाबायमोन आं दहाय सोरमोन बिलाय आं होनायालाय हिमालय ब्रह्मखौ नै हायेनसो होनो नागिरदों दिया है ब्लू कर लो किसको सब्सक्राइब करना है न्यू चैनल मैं भी सपोर्ट करूंगा बैक कल को आज तो नेट नहीं है मेरा कटम कल करूंगा बैक हिमालय ब्रह्म अरे सन्जय आंबो सपोर्ट हो आनै दे हरगोन आं दे बेयावनि सिनायदोंथ' दाखालि नोंसिनो सोरनोबा हरखादों आङो सोरनो हरामोन गोसोआव गैला हरदों खिन्थु आङो निलेक्सनोबो हरदों ओमफ्राय सोरनोबा हरदों गोसोआव गैला आङो दैदेननोबो हरदोंमोन बायदि मोनदां सिनाय दे सन्जय दे जागोननो 13 जनल' जाथारदों आंनाव मानसिफ्रा 13थानावलाय माथो फुंफिनबायसो आंलाय बिखुं गिदिरलाय हायेन फैल'आ मा बालायदों दे दानो खालामदै दोनदों सन्जया थेंक इउ होनदों सोरखौ थेंक इउ होनखो नोङो दैदेन ओमफ्रायहाय नों सानबाय थायोब्ला हरनोसै ओमफ्राय बै दाउ बिरबायनाया आंनि जानायमोनब्ला बे
हाथरखिखौ दांनो हाबा जों सुबुंफोरा बिरहागौमोन। ट्रेन खारनाय बायदि खेवथाहाब्ला फराय आं नोंनि कमेन्टखौ एफा गोलाव जानला मोनला लिरो। आंनोबो हरदो आनै नों सन्जय नोंनो आङोथ' दाख्लै बिहावनि चेनेलजों नोंनोथ' हरखादों। दा जास्ट दंबावो नोंगुमैनि ओमफ्राय नानिनि मबाइलजों हर। आंनोबो हरदो आनै नों हरगोन दे। नेट जोब्बाय हटस्पट सोलाबाय आं खिन्थु हरदों आनै हरदों औ आं कमेन्ट फरायनो बाबाय कमेन्टखौ मोनथिबाय बाया एक्सुलि मेन बावबाय जारला मोनला गाखोनोनो जागौ मारै होनदों बुजियाखै आङो। ओमफ्राय एबार आमाइनि मबाइलजों हरदो आनै ओमफ्राय आं ना होगोन बिनिखौबो बेग होनानै होबानो जाबाय दै ना मा होनो। आनै आं उन्दै समाव गयबारियाव थाङोमोन ना गेवलांफुरियाव थाङोमोन। आं गेवलांफुरियावलाय हाबासो जाफैदोंना 17 बोसोर देरनानैसो जाम्बा नोंलाय आयु थाम्फैया बामोनखुरासो दा आंनोबो आंना आफानिखौ हगारना दोनदोंमोन आं दहाय बेनिखौसो लादों आङो। आं उन्दैयावबो आबौ दने मोननाव थाङोमोन। औ आं बिसिनावनो थाखानाय मोना। नोंखौबो माबानो जाबाय सापर्ट खालामलायबानो जाबाय। बोरै जाखो कमेन्टआलाय सापर्ट खालामलायदो सन्जय कमेन्ट बेक होदों बियो सेक जादों। फैलावया आंखौ मा जायगायाव बेरायनो लांगोनलै जोंनि क'क्राझारा फैलावा आंनि गेट ना मा